Hai लोगो नोंथांमोन नै दिनै आं नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय दा जोङो दिनै मोनसे टपिक्स लाना फैदों बेनो जाहैबाय जोङो ब्लग्स दङ माखासे ब्लग्सफोर दङ बे ब्लग्सजों डायग्राम बानायनाय गियान चाट बसुमतारिया जोंना बानायगोन बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो दे मा बानायनो हायोमोनलाय मा बानायनो नागिरदों नै एबाराव फार्स्टआव डाइनोसर औ दे डाइनोसर दे बानायदो दे स्टार्ट खालामबाय बिदिब्ला बेसेबां मिनिटजों डाइनोसर बानायनो हायो नायनोसै माथो खालामसै औ निखिला नायग्रा औ दे बानायगासिनो दं कालार मेचिं दा जों डाइनोसर बानायदों अभी हो रहा है ना क्या बनाने जा रहा है बोलो यस Now my little Gyan is constructing a dinosaur with the blocks. Nowadays he is very expert in making dinosaur and Superman. We are ready, is not it? We are ready to make a dinosaur. Yes, अभी होने जा रहा है अभी तो बन गया डायनासोर हो गया और बाकी है कुछ बाकी है और क्या बनाना है बन गया ना थोड़ा घुमा के दिखाओ और तोड़ा और थोड़ा यस जाबायथ' ना डाइनोसर जाबाय ना नैबेनो जाहैबाय ब्लक्सजों बानायनाय डाइनोसर बियो डाइनोसर नैबेनो जाहैबाय डाइनोसर औ नैबे डाइनोसर सिफायजोबदो औ तोड़ दिया डाइनोसर तोड़ दिया हमें उसके बाद हम कुछ बनाने के लिए जा रहा है ते ड्रामा बनायना दों दे खोन्थालाय रबट मैन दानिया गियान सारा रबट मैन बानायनो नागिरदों रबट मैन यस Now he is trying to select the color matching. Yes. और एक किस और एक चाहिए हाँ बन गया उसके बाद कमर बना दो पार्ट बाय पार्ट वो रेडी कर रहा है
हो गया और दे दो हो गया हो गया ओ थोड़ा लंबा बनेगा और ये दोनों से हो जाएगा ठीक है माँ बनाई देंगे रोबोट बना रहा है अभी होने वाला है हाँ हो गया नहीं हाँ ठीक है ये वाला दोनों हाथ हो गया उसके बाद ये फिर से गिरा दिया आराम से उठा लो आराम से हाँ ठीक है हाँ हो गया ना देखो तो ना दानिया रबट मेन जाबाय जोंना ज्ञाना रबट मेनबो बानायबावलायबाय दे दाना थोड़ा घुमा के दिखाओ हाँ ये है रोबोट ट्रकआव रेडि जानानै दं वाव सुपरमैन हाउ आर यू और कौन सा जानवर है वो लोग दिस वन इज टाइगर एंड दिस वन इज leopard and there is camel and that one is what is this that one is rhino दानिया जों मा बानायगोन बिल्डिंआव गाखोग्रा सिरि बिल्डिंबो ओमफ्राय फारसेथिं सिरिबो बिदिब्ला नैबेनिफ्राय स्टार्ट खालामगोन औ दे दानिया दे नों जाबदो बेखौ जाब दे बानाय दे बेखौ नङा नैखौसो दे जाबदो अभी होने वाला है ये वाला होगा राइट हो गया और कौन सा होगा येलो दीजिए ये वाला येलो उसके बाद रेड येलो सबसे ऊपर रेड अभी बन गया बिल्डिंग जाबाय ना बिल्डिंग जाबाय लाइक खालाम सब्सक्राइब खालाम आरो गाखोग्राया बिदि गाखोयो भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर आरो दासिमावबो नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम दा बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय बाय बाय